post कलेजाव फरायनाय समफोरनिफ्राय जों फादोंनै मालाबा बेखौ दा बिसिना जों कलेजाव बाथ्रा बायदि दा बेनि सायाव देखा गोदाननिफ्राव माने खन्थाइ आवरायनाय खन्थाइ लिरनाय बेफोरबायदियाव ओरैनो फार्स्ट नङाबाबो सेकेन्ड बेबायदि मोननाय रेकर्ड दं आरो नाथाय कन्टिनिउ जायाखै दा दोंसे खन्थाइ फरायफिननानै खन्थाइया खर'सा सारि जाबाय बुब्लिया दा सिमां सेलायग्राफोरनि सिमां बुब्लिया दा सिमां सेलायग्राफोरनि सिमां जानो हागौ बिसोर रोखोमसे सिमांखौनो दाहा लाबोगोन सोरनिबा रंजानायाव सोरनिबा बिखा खांगोन बायस्रानाय सिमांनि उनाव खुद्रिनाय दिखार आरो मोनसागोन जानो हागौ बयनिबो गोरबोआव दुंहाव बार बारगोन दा मिथिस'आ बिसोरनि सिमाङा हाजो खर'आव कासल बिदै नागिरनाय ना गोजौआव मोफौ नुहरनायखौ हायाव बाहागो रानो दा बुब्लिया सिमां सेलायग्राफोरनि सिमां दुब्लियाव दा अखानि मेथाइ सावननि सुदेम अखायाव सिजानाय मोदोमफ्रु हाब्रुआव सोमखोर मिजिं सिमां फोग्राफोरनि मेथाइ सोरनियाबा मोननाय आरो रंजानायनि सोरनियाबा गोमाजानाय आरो दाहानि सोमखोर मिजिङाव बुसौनाय बाला गांजांनिया दैबानानि थांगाव मोसानाय मिजिंनि दैमायाव साग्लोबो खोस्लिफाना माने मिथिंगा बेखौ नङा दा बुब्लिया सिमां सेलायग्राफोरनि सिमां मुलुग हावाराव दा खुवामि जोमै बिरदों बबेन हारिया दा गोनो गोथोआव बेनि गेजेरावबो सिमां सेलायग्राफोरनि सिमां मानसि हारिनि टिका भेक्सिन नों दिहुनग्रोनो ना आंना बुब्लिया दा सिमां सेलायग्राफोरनि सिमां गोजोन्थों जेब्लायबो आं बेखौनो मिजिंथिगोन बेनि लोगोसे जोंनि बोसोनगिरि सारमोन दङ बिथांमोननिफ्रायबो जोङो जेब्लानो जोङो उसुबिदा मोनो अब्लानो जोङो एसे कन्टेक्ट खालामनो नाजागोन आरो एडभाइस लानो नाजागोन आरो नोंथांमोननिफ्रायबो माबाफोर आइडिया दङब्लाथाय जोङो शेयार खालामलायनांगोन बेखौनो आङो गोदान आफादनि बिबान बानस'नो आवगायनायजों लोगोसे बे मिजिंखौ आं मिथिबाय लोगोसेयैनो जेंना जेंसिनि गेजेरावबो जोंनि गेजेराव थुनलाइ सोरजिनाया थानांगौ मेन मथ'आ जोंना बेल' जिहेतु जोंनि जि मोन्थोर दङ बे मोन्थोरखौ जोङो बयबो नोजोर होनानै खामानि मावलांनो जुजिगोन उसुबिदा स' बयबो नाजालायखाग्रा नाजाखायो मोनदांफेरनाय थुनलाइ सोरजिनाया जोंनिया बुंबाय थागोन बुंखाबायदि आंनि मिजिङा बेल' स' बेखिनिखौ बुंबाय बेनिफ्राय आगुनि समफोराव जोंनि टप बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों एसे आफादगिरि एसे गाहाय नेहाथारि बिदि साननानै रेसपेक्ट खालामलायनानैबो बाथ्रा बुंजालायनाङा क्लस फ्रेन्ड मोनबाय थायो नालाय क्लस बायदिनो जों गोबां बाथ्राखौ शेयार खालामो गोबां बाथ्राखौ एसे माने फर्सफुलि माने मावथारनांगौ बायदि बुंनाय जायोमोन आरो स' बेफोराव माबाफोर एसे मालाबा जोंनि स्लें वार्डफोर मालाबाफोर मायबाफोर एसे गोराफोर बा गोसो एसे बोरैबा मोनलायनाय बाथ्राफोर बुंफ्लांबायदोंब्ला दिनैनि नैबे समाव अबयसे आं जेब्लायबो रावनिबो गोसोआ दुखु दा मोनथों साननानै आं बाथ्राखौ बुंनो जुजि थेवब्लाबो जोंनि बुंनायफ्राव माबाफोर एसे बोरैबाफोर दुखुफोर मोनदोंब्ला माबा प्रब्लेमफोर जालायलायदोंबा बेनि थाखाय आं एसे बिथांमोननि सेराव खर' बुंलायनो निमा बिबाय लोगोसेनो बिदिनो आं दिनैनि समाव बुंथ'बाय फरायनोबो होदों नामा फरायनोसै ओमफ्राय आङो लिरख'नो हायाखै निमा बिखाबाय बयनिबो सिगाङाव मैयासिम आङो मोनसे एसे दुगानानै फैबाय जासिगोन खोमा राइटारसो मोनसे लिरनो जुजिगासिनो दंमोन आङो मैया फोजोबदों स' मैया माने थांनाय हरावसो फोजोबदों आरो इनि ससे लाबोनानै दोंसे खन्थाइ महर होबाय आरो गोलाव जाबाय खन्थाइआ स' आं सोदांबावगोन थेवबो बेखौनो एडभान्स एसे खोनासंनाय जासिगोन जाबा दाजा खोनासंनाय ना मा बुङो बिदि जासिगोन आरो खन्थाइआ गोलाव सोरबा बरिं जालायलायनो हागौ जोंनि फुंखाखौ लिरनाया जायफ्रा ग्रुपआव दं एसे मिथिबाय टाइटेलखौ मिथिगोन खन्थाइनि मुङा आंनि लकडाउननि सानफोर बारलांनाय सानफोरा थारला जुदाथार जुदा नङा होनब्ला हरनि उनाव साननि उनाव हर जानायाल' बेयावबो हरनि खोमसिया बिखो जांख्रियो फुंबिलिनि जारौ साना सोमखिनाय रादाब होफैयो 24 मार्च 2020 हादरनां लकडाउन गिबि फोसावथाय साननि उनाव सान लक्ष्मण रेखा खालामनाय जादों लांगोनानि देवनाखौ दिनै गोबाङा जिंगाजों खर' हमनांबाय आय' 2020 नों आरो मा दिन्थिबावगोन जिंगानि दाहा बिलांफोरा सिथिब्राब सलाङो आंनि मेगन सिगाङावनो जेरावबो बेराम सुबुंनि बिखा बिख्लो जांख्रिनाय कर'नाया दैज्लांनि अखा बादि बयखौबो थुखैबाय
हां आरो गोसो मेलेमाबो जब्रायाव गोग्लैनो नागिरबाय। लामा सामानि जुनारफोरनि आगान आं हान्थिग्रा लामाफोरावबो सान हर जुनारफोरनि आद्राखौ मा नायनो। हाथाय गोनाङाबो नेरो, हाथाय गज'आबो नेरखाङो। बिसोर मिथिया एबा मिथिनोबो लुबैया। सोदोमस्रिनि साथा सिङाव बिसोर एरसोनो लुबैया। जेथोनि उनाव आसाराबो बारलांबाय। मावथांखिनि इयुन सानरेबनि आंखालाव आंनि सानफोरा हांमानिल' देंखो खोनासै। गोबां सम बारलांबाय कर'नानि बारहुंखाजों। लकडाउननि सानफोरनि गेजेराव नुबाय राजखान्थियारि बारहुंखा। सिमब्रेबाय बेबो गामियाव, हाथाय बाजाराव। बेसेदि नायथ'नो रोखोमसे महरगिरिफोरनि मुखुबथि, बेसे नायथ'नो गोलेरनि मोदै मुखा मोखांनि फावथिना। आं नुवासै बिसोरनि रावखौबो दैज्लांनि दुब्लियाव, खोनायासै बिसोरनि खुगानिफ्राय थांसोर आबाद मावथांखि। जोंनि अखा सेरनाय मुदा, अर जोङै इसुं अरदाब, बिसोरहा थारला उदिस गैया। थेवबो बिसोरनो सोलायनाय नाङा, बिसोरलायनो थि लामानि दावबायारि, आरोलायनो बयबो बिसोरनि उन उन मानबायलांनांगौ। औ, लकडाउननि सानफोरा थारला जुदाथार, जेराव आं मोनदांदों गोरबोनि साखांनाय। मबाइल नेटवर्क, हान्थामेला, सोखो मोखो मुगायाव दिनैबो सासेया सासेनि बेसेबायदि जानगाराव। साख्रिनि मावनांनिफ्राय रेहायाव, बिमा बिफानि लांगोनायाव आगान सफैस्लाब मोनै जानायजों खारै खारै लांगोनायाव गसंहैनाय बै रंजानायफोरखौ आंबो नुदोंमोन, आंबो मोनदांदोंमोन। मोदैनि सिदोब मेगनजों डक्टर नार्सफोरा बिमा बिफा रुइदोब गोरबोखौ अन्थाइ खालामना आथिखालाव जानगारनाङो गावनि फिसाफोरनिफ्राय। सान हर नांथाबगासिनो थायो जिरायनाय गैयै मावनां हाबाफोरनि गोलाव लामायाव रौनिया बिमा बिफाफोराबो। एसेल'थार देहायारि सन्देरनाय होबथाग्रा खाबुजों गावसोरनि फिसाफोरनि बेसेबा गोजानाव जानगारनानै बिसिया फिसायनि, फिसाया बिसिफोरनि, गथ'फोरा बिमा एबा बिफाफोरनि अननायनि दिनै सासेया सासेनि बेसेबा गोजान गोजान। बै मोन्दांथिनि दाहारखौ सानहरनानै गोजांस्रिउ मोनो। बोसोरनि खेबसेल' बैसागुआ बिब्दिनो बारग'लांबाय। लांगोनाफोरा दिनै लांदां लांदां, इसिं अखं निजोम सिरि सिरि। लकडाउननि सानफोरा थारला जुदाथार। हरनि उनाव सान, साननि उनाव हर, सानफोरा बिब्दिनो बारलांगासिनो।